बिबार होना प्रपोज मानसियानो थास' बिबारा जेरै आखुआबो बिदि एखे जेरै थास' बिबार लादों आखुआबो इदिनो लादों एखे सेम टु सेम एख' डिफारेन्स गैया आरोना। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनि। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानो हागौ सोरनि सायाव आं भिडिअ लाबोदो। टाइटेल आरो थाम्बनेइलाव नायनानै आङो दिनैयो बिनानाव थास' बिबारनि सायाव फिसा सर्ट भिडिअ लाबोनाय जाबाय आरोना। गोबां सम जाबाय आङो खोनाबाय थानाय थास' बिबार होननानै आरोना। ओमफ्राय आङो मा थास' बिबार होननानै जाबाय थायोमोन आरो सब समावनो। ओमफ्राय आङो नायामोन मालाबाबो। ओमफ्राय साननै सानथाम जाबाय आङो जायखिजाया फिडमेटआवहाय आङो माबा डाउनलड खालामनो नागिरदोंमोन आरो रिंटन माबानि थाखायहा इउटुबनि थाखायहा। ओमफ्राय इयाव नुबाय आङो थास' बिबार होननानै सबन थास' बिबार भाइरेल भिडिअ होननानै ओंखारबाय थादों आरो। ओमफ्राय आं बेखौ बेखेवना नायबाय। ओमफ्राय बिराद गाज्रि माने भिडिअ नुबाय आरो इनि फारसे सब माने रस भिडिअ बनायनाय आरोना। ओमफ्राय आं सानबाय मा एसे मोजाङै नायना लाखानोसै आंबो होननानै। ओमफ्राय नायबाय आङो, नायनाय लोगो लोगोनो बिनि माने गाज्रि भिडिअ माने भाइरेल जानाय नुबाय आरो। ओमफ्राय थानो हायासै आङो, इनिखायनो दिनै आङो बे बिनानावनि फारसे सर्ट भिडिअ लाबोनाय जाबाय आरोना। जुदि बुंनायाव माबा मोनसे गोरोन्थि जायोबा आसा खालामदों नोंथांमोना आंखौ निमाहा खालामना होगोन होननानै। बेयावथ' थास' बिबार होननानै इउटुब चेनेल दं नालाय, इयावबो आङो सार्च खालामना नायबाय। ओमफ्राय थास' बिबार होननानै फैबाय। ओमफ्राय इयाव बेखेवना नायनायावहाय नुनो मोनबाय जि आरामै टेनसन गैया मा गैया भिडिअ बनायगासिनो। माने जेसेबां सिख्लाया माने भाइरेल जादों सब सिख्लायानो गाबो मायो, गावखौनो माने बुंनानै लायो, फैनानै फोरमायना लायो मानसिनि सिगाङावहा। खिन्थु बेथ' मोनसेबो मोजाङै इदि फोरमायना लायाखै, जेरावबो इदि फोरमायना लानायानो गैया। बे हिसाबै बेखौहाय आङो बुजिना मोनदों आरोना, आंनि थिंनिफ्राय बुजिना मोनदों। बे माने भिउस मोननो थाखायसो खालामदो होननानै इदि आङो सानना लाबाय आरोना गावनि गोसोजोंनो। एख' टेनसन जायाखै आरो एसेबां माने भाइरेल जाबाय, एसे गाज्रि फाज्रि एसे लेथ्राहै बियो माब्रै नुजानो हादों गामिनि मानसिफोरदो रायजोफोरदो, बोरै नुजानो हाखो बियो, बोरै सकफोराव थांनो हादों, बोरै बेरायहैनो हाखो बियो। आरो बेहा बिमा बिफा फंबाय बिदा दंना गैया, बिसोरबोथ' नायखागोन थास' बिबार एसेबां थास' बिबार भाइरेल जादोंबा बिसोरबोथ' नायखागोन एसेबाबो। ओमफ्राय बिनि बिदा फंबाय बिनानाव बिमा बिफाया नुदोंना नुवाखै बे बुस्थुखौ, बे भाइरेल जानाय बुस्थुखौ नुदोंना नुवाखै? आरो बियो मा होननानै नुजानो हादों इसोरनि सिगाङाव? बे लाजियासै दिनहैयो बेफोरबायसा आखु खिथिनो थाखाय, बेफोरबायसा आखल खिथिनो थाखाय। आरो गोदान भिडिअसो लाबोबावदो बियो लाजिया खाजियानो। बेहा सनमानानो गैला खोमा, बेनो खालि भिउससो नांगौ, एख' नाङा बेनो, मानबो नाङा सनमानबो नाङा बेनो। ओमफ्राय मा होननानै होबावदो भिडिअआवबो, थास' बिबार दिनै थास' बिबार संनो नागिरदों आङो लोगोफोर, आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय, बयलार बेदर इदिनानै संनानै खिथिबावबायसो। दिनै मा बुस्थु नुदो डेन्जार मुहिनि गोनां बुस्थु थास' बिबारजों बयलारजों संनो नागिरदों। नोंथांमोना नायलांथां माबोरै सङो। नै दानियाबा नायलांदो आंनि जानायखौ इदिनानै खिथिबावबायसो इयो। आंना ओंख्रिया मोनबाय, बेनिफ्राय नै भिन्दिजों आलु फ्राय, कारसि लाबाय, बेनिफ्राय बयलार बेदरजों थास' बिबार, गावनि नामखौ गावनो जानो जाबाय। ओमफ्राय जानोसै आङो, नोंथांमोना नायलांथारो। बेहा लाजिनायानो गैया खोमा इसेबो, थारमाने बिराद मोजां मोनबाय आरो थारमाने गावखौ भाइरेल जानानैहा। मा होनो बेखौहाय गावनि बयफ्रेन्डआबो होआखै खोमा, गावसो होना लादो खोमा बेखौहाय। आं भाइरेल जाबाथाय बिराद मोजाङैनो आङो माने मानसिफोरजों सिनाखि जागोन उमुक तुमुक बेफोरबायदि साननानै आरोना। ओमफ्राय बोसोरसे सिगांहा बै चिरांनि सिख्लाफोर साबा हमजादोंमोन ना, ओमफ्राय बयफ्रेन्डखौ बिदि ओंखाम दौलायलायनाय भाइरेल जालायलायदोंमोन ना, बेबो दायो भाइरेल जादो हौवाखौहाय ओंखाम दौलायलायनाय। बिबार होना प्रपोज खालामाखै थास' बिबार होना प्रपोज खालामाखै आंलाय नोंखौ सेम टु सेम आखलफोरा बिसोरबो भाइरेल जाखांनानै दायो दुनियानि सर्ट ड्रेस गाननानै एकदमबारे माने होबाय थायो आरोना। बांसिनसो भाइरेल जानानै माने बांसिनसो मोजां मोनबाय, बांसिनसो देखायबाय। आङो बिसोरखौहाय फल' खालामना दोनदों ना, बेसेबा एकदमबारे गाज्रि ड्रेस गाननानै खिथियो खान्दा माने बांसिनसो देखायबाय। इमान मोजां बुजायबाय मानसिफोरा, जोंबो नुनो मोन्दों ना भाइरेल जानाय भिडिअखौहाय। इमान मोजां बुजायबाय, दा सब माने बांसिनसो गाज्रि आखुखौ लालांबाय बिसोरो। बेबो एके सेम टु सेम इमान भाइरेल जाखांबाय। बिनि भिडिअआथ' बे थास' बिबारनि भिडिअआथ' दाबो दं, दुनियानि मानसिफोरानो माने आपल'ड खालामजोब्बाय आरोना। बिनि नेकेट जिथुनिखि गोजौआव गान बुंथावै बुस्थुखौबो माने बुंना होनांसिगोन आरो नोंथांमोननो, होमबासो बुजिसिगोन। जिथुनिखि गावनि आन्डारवेर
जेनेबा गाननाय गज'नि जिथुनिखि इखौ इयो खिथिनानै मा आखु दिन्थिदो एकदम बुंथाव जायि नायथाव जायि ओमफ्राय बेफोर दाबो डिले जायाखैयानो दुनियानि मानसिफोरा गामिनि मानसिफोर नुबाथ' सानसिगोन गोसोआवहाय बेखौहाय माने बिनि जिथुनिखि बुस्थु देहा सोलेरखौहाय मानसिफोरा बिसोरनि गामिनिफ्रा नुजोबखाबायानो ओमफ्राय गावखौनो गाव मानसिफोरा ओरै नायबाथाय बेहा मा बेहा एसेबो लाजिनाय गैला नामा इफोरनि फारसे गावखौनो जुदि मानसिफोरा जुदि नायबाय थागोन खाथि खाला थानानै बेहा मा लाजिनायानो गैला नामा इसेबो बेरायनो थांगलायबावबायसो अनेक खालामनानै खिथिलायबावबायसो एख' लाजिनायानो गैला बेहा मान सनमानानो गैला इसेबो दिनहियो बे थास' बिबारमोन बायसा मानसि थानायखायनो जोंनि बर' समाजा लेथ्रा जालांबाय इसोर बायसा मानसि थानायनि थाखायनो बिसोर बायसा सिख्लाफोरा सुनि मानो होनब्ला बेफोर बायसा सिख्लाया जुदि सोरनिबा जुदि न'खर संसार थानाय हुवाखौ मोनफ्लाङोबा भुलावबो सोरबा कन्टेक्ट होफ्लांबाबो माने न'खरखौ पुरा सेफायजोबगोन इसोर बायसा मानसिया इसोर बायसा मानसिनि थाखायनो दिनहियो हुवाफोराबो गाज्रि जायो माने इफोर बायसा मानसिनि आखायाव जुदि कन्टेक्ट नम्बर सोरबा मालदार मानसिया मोननांगौबा सेस खालामजोबगोन मालाय न'खरखौ धंस खालामजोबगोन इफोर बायसा सिख्लानि थाखायनोथ' मालाय न'खर संसारा बायो हुवाफोरनि गोसोआ गाज्रि जायो बेबो सेंग्रा नंबावासो हुवाफोरनि गोसोआसो गाज्रि जाबावगोन बेफोर बायसा मानसिनि थाखायनो न'खर संसारा बायो लोगोफोर जाय फोथायाखै बे थास' बिबारनि सोमोन्दै आंखौ बुंनायखौ बिनि इउटुब थाम्बनेलाव थांनानै नाय थास' बिबारावहा खालि थाम्बनेला बिनिया मा बुस्थु मिथिगौना नोंथांमोना आं बुंलायलायनांला बेखौहाय मा बुस्थुखौ खिथियो गावनि प्राइभेट बुस्थुखौसो थारमाने थाम्बनेलाव होयो बे ना मोनथाम मोनब्रै आङो थांनानै थास' बिबार इउटुब चेनेलखौ सार्च खालामना नायबानो जाबाय आरो थाम्बनेलाव नायबानो जाबाय होमबानियानो नुगोन इसेबाङानोमोन बे बिनानाव थास' बिबारनि फारसे सावरायनाया आंहा मानसिफोरा जानो हागौ बे थांखांनाय बाथ्राखौलाय मानोथो सावरायफिनखो इयो होननानैहा नाथाय मा खालामनो उपाय गैया इउटुब खुलिबानो थास' बिबार फिडमेट खुलिनानै माबा मोनसे डाउनलड खालामनो नागिरबा थास' बिबार मा खालामनो उपाय गैया एसे सावरायना होनोसै होननानै सानबाय आरो ना नोंथांमोननि गेजेराव एसे लाबोनोसै सर्ट भिडिअ साननानैहा दिनै लाबोनाय जाबाय आरो आङो ना स' आंनि भिडिअखौ जुदि नोंथांमोना मोजां मोनोबाथाय लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो जुदि सोरबाफोर गोदान मानसि हाबदोंबा आंनि चेनेलावहा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांदो बाय बाय